खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड edu बरायग्रोबाय हिन्जावसाफोरनि थाखाय इन्डियान आर्मिनि साख्रि फैदों एक्चुअली बेखौ बिथांमोना मिलिटारि पुलिस होनना बुंदों मिलिटारि पुलिसनि जिडिनि साख्रि हिन्जावसाफोरनि थाखायल' बेनिनो फुल डिटेल्स जोबगोन आं बे भिडिअनि गेजेरजों स' भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नालांबाय थायोब्लानो जाबाय बे जिथु साख्रि बेनि थाखाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो अनलाइन एप्लाइखौ इन्डियान आर्मिनि अफिसियेल वेबसाइट joinindianarmy.nic.in बे वेबसाइटनि गेजेरजोंनो एप्लाइ खालामनांगोन मोनसे मोजां खौराङा जाबाय बेनि जिथु रिक्रुटमेन्ट रिलि बेयो उदालगुरि जिल्लायावनो जागोन गुबुन गोजान जायगायाव थांनानै फिजिकेल टेस्टखौ होनांगौनि गोनांथि गैया उदालगुरि जिल्लायावनो जागोन आरो बेयो 25 अक्ट'बर एबा 25 अक्ट'बरनिफ्राय 30 नभेम्बरनि गेजेराव जागोन बे आसामनिल' केन्डिडेट जाया दे आसामजों लोगोसे अरुणाचल प्रदेश नागालेण्ड मणिपुर मिजोराम त्रिपुरा आरो मेघालयनि हिन्जावसाफोराबो बे जिथु रिक्रुटमेन्ट रिलि बेवहाय बाहागो लानो हागोन स' बेयो अग्निवीर स्किमनि आन्दारनि जागोन नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखायनो जानो हागौ अग्निवीर स्किमनि सोमोन्दै आं एसे सर्टै बुंनानै अग्निवीर स्किमनि सोमोन्दै अग्निवीर स्किमाव 4 बोसोरनि साख्रि जायो बेयो गिबि बोसोराव जिथु सेलारिनि सोमोन्दै जुदि बुङोब्ला गिबि बोसोराव मान्थलि 30,000 मोनो नैथि बोसोराव 33,000 मोनो मान्थलि थामथि बोसोराव 36,500 राङै मोनो आरो ब्रैथि बोसोराव 40,000 मोनो बेहाय बिथांमोना सुटिनि सोमोन्दै बुंदों सुटिखौ बोसोराव 30 सानै मोनगोन होनना बुंदों आरो लोगोसे बेरामनि जिथु सुटि बेखौबो एक्सट्रा मोनगोन मेडिकेल एडभाइसनि गेजेरजों बेयो बेनि उनाव 4 बोसोरखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव बिथांमोना सेवा निधि पेकेज बेखौ होगोन होनना बुंदों सेवा निधि पेकेजजों लोगोसे आरो बेहाय इन्सुरेन्सबो थागोन आरो लोगोसे बेखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव अग्निवीर स्किल सार्टिफिकेटबो बिथांमोना होगोन होनना बुंदों आरो लोगोसे जायफोरा मेट्रिक पासजों बे साख्रिखौ मोनदों बिथांमोननि थाखाय क्लास 12नि सार्टिफिकेटखौ बिथांमोना होगोन होनना बुंदों माने मेट्रिक पास जाखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय एक्सट्रा फरायनांगौनि गोनांथि गैया बेवहाय 12 पासनि सार्टिफिकेटखौ बिथांमोना अलरेडि होखागोन स' बेहाय मोनसे कुइसन फैयो 4 इयार्सनि उनाव मा जागोन होननानै स' 4 इयार्सनि उनाव 4 बोसोरनि साख्रि मावखांनायनि उनाव बिथांमोननि जिथु अग्निवीर स्किम बेनि मथेब्ला 25% सुबुंफोरखौ बिथांमोना लाखिफिनगोन होनना बुंदों गावनि जिथु रोंगौथि बेनि सायाव डिपेन्ड खालामगोन लाखिजानाय लाखिजायिया स' बेनोमोन अग्निवीर स्किमनि फुल डिटेल्सआ दायो फैबाय बे जिथु गोदान साख्रिनि नटिफिकेसन बेनि फुल डिटेल्स नायाव बेनि जिथु अनलाइन एप्लाइ बेखौ अलरेडि बुंखादों आं इन्डियान आर्मिनि अफिसियेल वेबसाइट joinindianarmy.nic.in बे वेबसाइटनि गेजेरजों जागोन होननानै अनलाइन एप्लाइखौ बे वेबसाइटनि गेजेरजों खालामनो नांगोन अनलाइन एप्लाइआ दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय 9 आगस्टनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो बियो 7 सेप्तेम्बरसिम थागोन माने नोंथाङा 9 आगस्टनिफ्राय 7 सेप्तेम्बरनि गेजेराव बेखौ जिथु बे अनलाइन एप्लाइ बेखौ खालामनो नांथारगोन एडमिट कार्डखौ बिथांमोना 1 अक्ट'बरनिफ्राय होगोन माने 1 अक्ट'बरनिफ्राय नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन आरो अलरेडि बुंखाबाय बेनि जिथु रिक्रुटमेन्ट रिलि खारनाय बारनाय गासैबो फिजिकेलफोरा उदालगुरि जिल्लायाव जागोन उदालगुरिनि मा जायगायाव जागोन बेखौथ' उनावसो मिथिगोन बाट उदालगुरि जिल्लानि गेजेरावनो जागोन दायो फैबाय सोरबायदि केन्डिडेट्सआ बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेहाय एज लिमिट एबा बैसोखौ 17 बोसोर 6 दाननिफ्राय 23 बोसोर बैसोनि गेजेरनिफ्रासो एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों हाइट एबा जौथाइखौ 162 सेन्टिमिटार 162 सेन्टिमिटारनिफ्रासो एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों नाथाय जोंनि आसामनिफोरनि थाखाय 4 सेन्टिमिटारनि रिलेक्सेसन होदों माने 4 सेन्टिमिटार खम जायोब्लाबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बे हिसाबै नायोब्ला 158 एबा 158 सेन्टिमिटार गोजौ हिन्जावसाफोरानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेहाय स्क्रिनाव नायना ला D नम्बरखौ Candidates belonging to following regions will be given 4 centimeter height relaxation होनना बुंदों नर्थ इस्टनि रिजननिफोरनो बेहाय आसामबो लिरनाय दंखायो स' बे हिसाबै 158 सेन्टिमिटारनिफ्रानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एडुकेसन क्वालिफिकेसनाव मेट्रिक पास जानांगोन होनना बुंदों खमथारानो मेट्रिक पासल' जायोब्लाबो जाया मेट्रिक पासजों लोगोसे 45% मार्क्स थानांगोन टटेला आरो लोगोसे मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 थानो नांगोन होनना बुंदों लोगोसे जायफोरनाव LMVनि ड्राइभिं लाइसेन्स दं लाइट मटर भेहिकलनि बिथांमोननि थाखाय मोनसे एक्सट्रा प्रिफारेन्स थागोन होनना बुंदों बे ड्राइभिं लाइसेन्स थायोब्लाबो जागोन आरो थायाब्लाबो जेबो प्रब्लेम गैया जायफोरनाव दङ बिथांमोननि थाखायसो एसे प्रिफारेन्स बारा थागोन होनना बुंदों स' ड्राइभिं लाइसेन्स दङबा लाना थांफायोब्लानो जाबाय दायो फैबाय फिजिकेल फिटनेस टेस्ट फिजिकेल फिटनेस टेस्टआव 1.6 किलोमिटार एबा 1.6 किलोमिटार एबा 1600 मिटार खारनो नांगोन होनना बुंदों 7 मिनिट 30 सेकेन्ड सिम टाइम होदों
7 मिनिट 30 सेकेन्ड ग्रुप 1 नि लोगोसे 8 मिनिट दं ग्रुप 2 निखौ नाथाय इन्डियान आर्मिनिखौ जों मिथिखायो टाइमनि खोथाखौ टाइमखौ बारा नायनो नाङा जेसेबां हायो फास्ट खारनो नाजायोब्लानो जाबाय 1.6 किलोमिटार खारनांगोन हिन्जावसाफोरा बेखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव लं जाम्पबो दं होनना बिथांमोना बुंदों लं जाम्पखौ 10 फिट एबा 10 फुट बारनांगोन लं जाम्पखौ लोगोसे हाई जाम्पबो दङ बेखौ क्वालिफाइ खालामनोब्ला हाई जाम्पखौ 3 फुट बारनांगोन 3 फिट बारनांगोन हाई जाम्पआव आरो लोगोसे फिजिकल मेजारमेन्ट टेस्टखौ बिथांमोना नायखागोन अलरेडि बुंखाबायनो जितु फिजिकल मेजारमेन्ट टेस्टआव जौथायफोरा बेनि उनाव मेडिकेल टेस्ट जागोन मेडिकेल टेस्टफोराव जाबायदि जे बेबायदिनो जागोन हिन्जावसाफोरनिया प्रेगनेन्सि टेस्टबो खालामखायो बिथांमोना बेहाय जायफोरा सार्भिसमेननि फिसाजो बिथांमोननि थाखाय मोनसे एक्सट्रा मार्कबो थागोन होनना बुंदों 20 मार्क्स लोगोसे बेफोरबायदिनो स्पर्ट्स पार्सन जितु जायफोरा गेलेयो बिथांमोननि थाखायबो जितु इन्टारनेसनेल लेभेलाव जुदि बाहागो लादोंब्ला इन्डियानि जानानै बेहाय नाम्बार होगोन होनना बुंदों सिनियर बा जुनियर नेसनेल लेभेलनि थाखाय नाम्बारबो होगोन बेबायदिनो कलेज इउनिभारसिटिनि इन्टार इउनिभारसिटि चेम्पियनशिपफोराव जुदि बाहागो लादोंब्ला बेहायबो नाम्बार होगोन होनना बुंदों बिथांमोना खेलो इन्डिया गेम्सआव बाहागो लादोंब्लाबो 10 मार्क्स होगोन स' बेफोरबायदिनो गुबुन जितु बाहागो लानायनि माबाफोर जुदि सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना लाना थांफायोब्लानो जाबाय नाम्बार मोननायनि चान्स दङ एनसिसि सार्टिफिकेट जुदि दङब्ला बेहायबो बिथांमोना नाम्बार होगोन एनसिसि एआव जुदि ए सार्टिफिकेट दङब्ला 5 मार्क्स बि सार्टिफिकेट दङब्ला 10 मार्क्स आरो जुदि एनसिसि सि सार्टिफिकेट दङब्ला CEE जितु कमन एन्ट्रेन्स एक्जामिनेसन बे एग्जामनिफ्राय बारग'गोन नोंथांमोना एडमिट कार्डखौ अलरेडि बुंखादों आं बिथांमोना 1 अक्ट'बरनिफ्राय होगोन बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाना थाङोब्लानो जाबाय बेहाय आरो फट'ग्राफ लांनांगोन जितु रिक्रुटमेन्ट डेलि बै समाव गासै 20टा फट' लांनो नांगोन ना बिथांमोना बुंदों एडुकेसन सार्टिफिकेट गासैबो फरायनायनि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना लाना थाङोब्लानो जाबाय माने गांसेबो सार्टिफिकेटखौनो दोनना थांनो हादों नोंथांमोना न'आव गेलेनायनियानो जा बा गुबुन फरायनायनियानो जा गासैखौबो लाना थांफा डमिसाइल सार्टिफिकेटखौ नांगोन डमिसाइल सार्टिफिकेटआव तहसिलदार नङाब्ला डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनि साइन थानो नांगोन होनना बुंदों आरो लोगोसे कास्ट सार्टिफिकेट थानो नांखागोन जोंनिया ST सार्टिफिकेट होनना बुङोना कास्ट सार्टिफिकेट थानो नांखागोन रिलिजियन सार्टिफिकेट धोरोमनि सार्टिफिकेटबो थानो नांगोन जुदि धोरोमनि सार्टिफिकेटआ जुदि नोंथांनि जितु कास्ट सार्टिफिकेट बेहाय जुदि धोरोमा हिन्दुआनो जा बा ख्रिस्टियानानो जा बेबायदि लिरनाय गैयाब्ला नोंथांमोना माने एक्सट्रा धोरोमनि सार्टिफिकेट लांनो नांगोन आरो जुदि कास्ट सार्टिफिकेटआव हिन्दु ख्रिस्टियान बा जायखिजाया मोनसे धोरोम जुदि लिरनाय दङब्ला बे धोरोमनि सार्टिफिकेटखौ नाङाब्लाबो जागोन स्कुलनि सार्टिफिकेटबो नांगोन होनना बुंदों स्कुलनि केरेक्टार सार्टिफिकेट लोगोसे केरेक्टार सार्टिफिकेट नांगोन होनना बुंदों भिलेजनि सरपन्च जितु गावबुराफोरनिफ्रायबो केरेक्टार सार्टिफिकेट नांगोन आरो जुदि रिलेसनशिपनि सार्टिफिकेट दङब्ला रिलेसनशिपनि सार्टिफिकेटखौ लाङोब्लानो जाबाय एनसिसिनि दङब्ला एनसिसिनि स्पर्ट्सनि दङब्ला स्पर्ट्सनि सार्टिफिकेट लां आरो लोगोसे हाबा जायैनि सार्टिफिकेटबो लांनो नांगोन होनना बुंदों बेवहाय बिथांमोना बुंदों हाबा जायैनि सार्टिफिकेटआ 6 दाननि गेजेरनि जानांगोन आरो बेहाय अलरेडि आगोलाव हाबा जाखानायाबो एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथाङा रान्दिब्ला आरो लोगोसे जुदि डिभर्स जाबायब्ला बा जितु आयेन बायदियै जुदि गावस्रालायबायब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नाथाय जुदि हाबा जानानै दङब्ला बेखौ एप्लाइ खालामनो मोना बायदि मोनदों मानो होनोब्ला बेवहाय आनमेरिड सार्टिफिकेटखौ बिदों हाबा आगोलाव जानानै जुदि रान्दि जादोंब्लासो एप्लाइ खालामनो मोनगोन बा डिभर्स जादोंब्लासो एप्लाइ खालामनो मोनगोन बा आयेन बादियै जुदि गोजान जालायदोंब्लासो एप्लाइ खालामनो मोनगोन होनना बुंदों एफिडेभिटबो बिथांमोना बिदों 10 रांनि जितु एफिडेभिट बेहाय मोनखायो नोंथांमोना बेखौ थाङोब्लानो मोनगोन कर्टफोराव थाङोब्लानो लोगोसे बनास मार्कनि सार्टिफिकेट जुदि दङब्ला आरो लोगोसे बेंक एकाउन्ट पान कार्ड आधार कार्ड बेफोरखौबो लाना थांफायोब्लानो जाबाय स' नोंथांमोना खनसे नायना लादो बे जितु अफिसियेल वेबसाइटखौ आं बेनि जितु लिंक बेखौ बे भिडिअनि डेसक्रिपसनाव होगोन डाइरेक्ट डाउनलड खालामना नोंथांमोना लानो हागोन आं खनसे जागायनायनिखौ बुंबावना होनि बेनि जितु रिक्रुटमेन्ट रेलि बेयो उदालगुरि जिल्लायावनो जागोन 25 अक्ट'बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम मोनसे मोजांसिन खौराङा जाबाय माने नर्थ इस्टनि गासैबो स्टेटनियानो जाजोबगोनब्लाबो बेहाय आसामनिफोरा गुबुन गोजान जायगायाव थांनानै बेखौ हैनांगौनि गोनांथि गैया आगोलावथ' हिन्जावसाफोरनिया शिलंफोरावसो जायोमोन नाथाय बे खनसेयाव उदालगुरि जिल्लायावनो जादों स' बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां चान्स होनना बुंनो हायो बेखौ बेनि जितु अनलाइन एप्लाइ बेयो अलरेडि दिनैनिफ्राय स्टार्ट जाखाबाय 9 आगस्टनिफ्राय नोंथांमोना नै बे स्क्रिनाव गोजाखौ नायना ला 9नि बिखौ अनलाइन रेजिस्ट्रेशन विल कमेन्स फ्रम 9 August 2022 and close on 7 September 2022
स' 9 आगष्टनिफ्राय 7 सेप्टेम्बरसिम जागोन बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनायनि जितु वेबसाइट बे जाबाय joinindianarmy.nic.in बे वेबसाइटनि गेजेरजोंनो एप्लाइ खालामनो नांगोन एडमिट कार्डखौ 1 अक्ट'बरनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन आरो जितु जायगाफोर बा गासैबो डिटेल्सफोरा एडमिट कार्डआवनो थाजोबगोन ना बिथांमोना बुंदों बेयो अनलि हिन्जावसाफोरनि थाखायल' आरो जितु लवार आसामनि जेरै उदालगुरि क'क्राझार चिरां बाक्सा बा बेफोर तामुलपुरनि गासिबो जिल्लानियानो हौवासाफोरनिया अलरेडि अनलाइन सोलिगासिनो दङ नोंथांमोना जुदि नायाखैब्ला बेनि भिडिअबो मोनसे आं एक्सट्रा बानायना होखादों नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय स' जाय हिन्जावसा केन्डिडेट्सफोरा बेनि थाखाय इलिजिबोल बा जग्य बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय चान्सआ एसे बारा दंखायो जुदिबा अग्निबिराव 4 बोसोरनिल' साख्रि बा 4 बोसोरनि उनाव मा खालामगोन बेफोरखौ जेबो सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया आसाम सोरखाराथ' 4 इयार्स कमप्लिट जानायनि उनाव आसाम पुलिसाव साख्रि होगोन ना बिथांमोना अलरेडि बुंखादों आरो जुदि नोंथाङा जुदि मोजां दिन्थिनो हायोब्ला 4 बोसोरनि उनाव जितु 25% लाखिगोन होनना बुंदों ना 25%नि गेजेराव नोंथाङा थानोबो हागौ जुदि मोजां दिन्थिनो हायोब्ला गावनि जितु पारफरमेन्स बेखौ स' जायफोरा इलिजिबोल बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय थ' दासिमनि थाखाय बेखिनियानो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनखौ खनसे डाउनलड खालामना लादे बे भिडिअनि लिंक डेसक्रिपसनाव लिंकखौ होगोन आं थ' थेंक इउ फर वाचिं